खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे चिरां जिल्ला सिंनि खैला मैला हालामनि थाइगिर दन्दर ओनसोलाव बा थाइगिर दन्दर गामियाव दा बेहाय फैनायनि गुबै जाहोनखौ नोंथांमोननो बुङाब्ला बुंथिखागोन नैबे आंनि उनजों दङ केमेरा सेटआप बसायगासिनो जांख्रिथायनि थैसाम जाय सावथुना रिलिज जानायनि उनावहाय रायजो राजानि गोबां अनसायनाय मोननो हादोंमोन बेनिनो नैथि खोन्दो एबा पार्ट 2 बे सावथुननि शुटिंआ नैबे बोहैथि दाननिनो 7 खालारनिफ्राय जागायजेननानै दिनैसिम थाद'नाय गैयाजासे सोलिगासिनो दङ बेनि सेबखांनाय एबा शुटिंआ दा बे समाव आङो नैबे फिल्मनिनो स्क्रिप्ट राइटार आरो डाइरेक्टर पंकज लाहारी बिथांनिफ्राय एसे आपडेट मिथिनानै लानो नाजागोन जांख्रिथायनि थैसाम गिबि खोन्दो होननांसिगोन जिथु नैथि खोन्दोआ दा शुटिं सोलिगासिनो दङ दा नैबे शुटिं सोलिनाया थांनाय 7 खालारनिफ्राय मुहुरत जागायनायनि उनावहाय दा थाद'नाय गैयै सोलिगासिनो बेसेबांसो पार्सेन्ट सेबखांजानाय खामानिया जाखो आरो माबादि अनसायनाय मोनदों नैबे ओनसोलावहाय रायजोफोरनिफ्राय ओरैनो जोङो 7 निफ्राय जागायना दिनैसिम मथा मथि जोङो 10 to 15% खामानिया जोब्बाय खोब मोजाङैनो जादों बोथोरजों एसे एला दावहा नांनो गोनां जादों थांनाय हरावबो जोङो नाइट शुट दंमोन थिग सेटआप बानायनायावनो जोंनिया 12 हरनि 12थासो जाखादों आरो केमेरा जाननाय लोगो लोगो अखा हाना होबाय माबाया शुटिंआ थाद'बाय फिन आरो नै दिनै जोङो बे सिनखौ लाफिननो नागिरदों बोथोरजों एसे एला दावहा नांनो गोनां जादों ओमफ्राय बुंनो थाङोब्ला बे जायगानि मानसिफ्रा जोंखौ माने खोब सापर्ट होदों आरो जि समाव जोङो सोरनिबा न'खौ नांगौ जादों एसे बुंहैनायावनो हगारनानै होदों बिथांमोना माने माबाफोर रिक्वायरमेन्टस नांगौ जायोब्ला बेफोरखौबो बिथांमोना जगायनानै होदों माने फारफ्रोम बिथिंनिफ्राय नोजोर बोना नायोब्ला आरो जोङो नैबे ओनसोलनि सुबुंफोरा खोब हेफाजाब होदों आरो दा दिनैनि समाव आं बिथांनिफ्राय बांद्राय आपडेट लानाय नङा फिल्म शुटिंआ जाबाय थागोन जोंबो बिथांमोननिफ्राय आपडेटखौ लाबाय थागोन रायजोफोरनो जों फोरमायलांगोन फिल्मनि सोमोन्दैथ' जों बुंनाय नङा माने दानो बुङोब्ला फिल्मखौ निश्चय नायनायावहाय मा होनना बुंगोन बेखौहाय गोसो अरनाय नङा आरो गोसो अरनाय नङा अदेबानि फिल्म नायनायनि आमेजखौ मोननाय नङा बेनिखायनो जोङो नैबे शुटिंनि थाखाय बेबायदि जोंनि फावखुंग्रिफ्रा बेबायदि जिरायना दं आं बिथांमोननिफ्रायबो दिनै आपडेट लानाय नङा फैबाय थानाय समाव जों लाबाय थागोन दानि बेबायदि सेटआपा जाबाय आरो बेबायदिनो जोङो नैबे शुटिंनि सेटआपखौ जोबथा समाव एसे दिन्थिलांनो नाजागोन जांख्रिथायनि थैसाम 2 सावथुन शुटिं नैबेबायदि सेटआप जागासिनो दङ दा नैबेबायदि थियारि शुटिंनि थाखाय थियारि जागासिनो दं डाइरेक्टरा डाइरेक्सन होगासिनो दं शुटिं नायग्राफोर बेबायदि सेटआप बसायनानै